सानथाम जाबाय नै लोगोफोर अखायानो गारला आरोना इथिंबो नै मैथाया माने कम्बल जोमनासो थादों आरोना दासो सिखारदों आरो एकदमबारे अखाया गारनो थांला तो हेलो गाइस वेलकाम बैक अगेन आंनि मोनसे गोदान भिडिअ गासैबो बरायनाय जाफिनलायबाय नोंथांमोनाथ' मिथिखाबाय आरोना बाजिनि चेनेलाथ' 1K जाबाय होननानै बेनि थाखायनो दिनै एसे पार्टि खालामनो होनना सानदों आरोना केक सेकथ' जेबो हाला हागोन सानदोंमोन आरोना बेखौ 31 नाइट खालिसो हानाय जासिगोन आरोना केकखौ बिराद गोजां जादों आरोना ओमफ्राय नै गस्ला सुइटाराबो आंना जिलासो माने ना ओइ गोजा मोनसे गस्ला सुइटार दंमोन नोंथांमोना गाननायखौ नुबाय थाखायो खोमा बे माने दहाय गोलैनानै सिबाय आरोना सिनांदों आरो बेनि थाखायनो बेखौनो गानबाय आरो हिन्जावाबो गानो आंबो गानो माने बे सुइटारखौ टाइमा प्राय 1टासो जाबायानो आरोना लोगोफोर होमबाबो माने पुरा खोमसि आरोना अखा हाबाय थाबाथाय बिदिनो खोमसि नै एकदमबारे बरिंथार मोनो आरोना अखा हाबाय थाबाथाय न' सिंनिफ्राय ओंखारनो सेन्देलखौ न' सिङाव दोननो गोनां जाखायो आरोना नै मुला रज'बहांनायावनो एकदमबारे पुरा अखा हानानै सेस बुस्रावजोब्बाय माने बेफोरखौ नै इथिंबो रज'बहांबायानो माबोरै खोमसि खोमसि नै अखायाबो हागासिनो इथिंबो जोमैबो खोबदो आरोना नोंसोरनि बाजैया नै माबा दाउ बुथारनो थाखाय दाउनि गां फुनो थाखाय दै फुदुंनो नागिरदों आरोना बे ओमफ्राय नोंथांमोना आंखौ एकदम सापर्ट खालामथारला आरोना 27 गाहाम साबसक्राइबार थानानै 27K गाहाम साबसक्राइबार थानानै भिउआनो 3K 4K 5Kल' बेफोरबायदि फैयो आरोना एसे शेयार खालामना होदो ओमफ्राय नै मैथाया अर सुनो नागिरबाय आरोना अर सुनांसिगोन ओमफ्राय दैखौ फुदुंनांसिगोन ओमफ्राय एसे दाउखौ गां फुनांगोन ना न' सिङावसो दं आरोना खाना दोननो पार्टि माने बेफोरबायदि पार्टि नङा जे माने मानसिफोरखौ लिङो मानसिफोर रावखौबो लिङा आरोना जोंहा बोराय बुरिल' ओमफ्राय आरो लोगोसे फंबाय दङ आरोना सासे ओमफ्राय बिसिमल' नै अरा जोंबाय दाना बाय दैखौ जाननानै होनांसिगोन आरो दे जानो दे दानाबा दाउखौ लाना फैनोसै आरोना लोगोफोर दाउआ बारा गिदिर नङा बोरलाय अबाव थांखो ओइ आजा नै बेनो आरो बेखौनो लागायनोसै दिनै नै लोगोफोर बेनो आरोना दाउआ बारा गिदिर नङा अराबो जोङाखै माने बेनो आरोना नै लोगोफोर बेनो लागाय जासिगोन दिनै माने आं बुथारनो मोनानो आरोना बेफोरबायदि बाजैया बेफोरबायदि देहायाव माने आं दाउखौ बुथारनो मोनानो बेनि थाखायनो फंबायखौ लिंहरदो फंबाया ओंखाम जादों ओंखाम जाना फैनो आरोना नोंथ' हाजासे दैसिगौमोन ना होजासिगोन इयो दिनै ओमफ्राय लोगोफोर सिगाङाव मोनसे बाथ्रा बुंनांसै आरोना बे दाउआ माने बायनाय नङा आरोना बिखुनजोआ अननानै हरनाय आरोना जोंनो थाखाय बेखौनो बुथारनोसै माने दिनै एकदमबारे सबाइजों संनानै आराम जानांगोन आरोना इखौ नोंथ' दिनै सबाइजों जाजासिगोनलै दुस ओमफ्राय नै दैया दुंबाय आरोना लोगोफोर एकदम दिंखलनि दैसो नालाय आयरन दङ ओमफ्राय बेनि थाखायनो गोमो जायो आरोना दाउ माबानायाव गां फुनायाव जेबो नङा आरो नै सबाइखौ लाबाय सबाइखौ सुनांसिगोन सबाइया माने गोरलै सबाइ नङा दै बारा गोथाव जानाय नङा बायदि मोनदों आं आवगोलनि पुरना सबाइयासो माने इखो नै दैया दुंबाय एकदमबारे ग्लाव ग्लाव दुंजोब्बाय आरो दाउखौ दानोबा होथारसिगोन नै फंबाया मोनफैबाय दासो ओंखाम जाना मोनफैदो आरो इयो मैथाया आरो इथिं सबाइखौ रुसिगोन आरोना रुलांसिगोन गोथां संगोन ना सङा मैथा खोमा मा मालायनि सोलायनिलाय फैदो दाना फुसिगोन दाउखौ सोमनानै लाबाय नै साइकेल बोरायखौ लानानै होबोदो सलायबोनाया जानो थाखाय ना जानो थाखायबा गोरलै जाबाय दिनैथ' अखा हानायदो थान्दा थान्दानो बोथोरदो गरम गरमनि एवना लानिसै जनानै गिलाससे लानानै गालं मारि मारि लोंसै आरो बरिया जादोंलै फुनो गुलांजोबखादों ना बे माबोरै गोमो जाखो सबाया गोदौ थाथों इखौ दाउखौबो जानाय थागोन आरो ओमफ्राय नङाब्रा सावनांगोन होनदोंना दाउनि गस्लाफोरावबो थांजोबो हाफपेन्टफोरा आन्थि जाबाय आरो दाउआ इखौ सावना लानांसिगोन ओमफ्राय बिसोर रोंजोबो आरो गासैबो नोंसो खालामजोबखानांसिगोन दै मा सानदों नोंथांमोना इखौ मा सानदों हान्टार आं किलारसो होनब्रा किलार्स प्लास हान्टार आङो लर पय पय पया टेक्ला क्लास नुजोबबाय हा हान्टार दानाबा सासेया दाउ सावगासिनो फंबाया ओमफ्राय आं दानाबा दाउ गोदाग्रा गन्द्रायखौ लाना फैनोसै आरोना बेरा बारसिलांनोसै सानथिं नै गन्द्रायखौ लाबोबाय दानाबा दोननोसै
दानबाय नै संगासिनो नोंसोरनि बाजैया सबाइया माने रुइसिगोन आरो ना मोनसिगोनानो आरो दाउनि फेन्दाफोरखौ आइथिंफोरखौ बेहाय दानग्रोनानै एक्सट्रा खालामनानै दोनखाबाय आरो ना ओमफ्राय नै आइथिं खर' बिबुखौ एक्सट्रानो जागोन जाहैबाय आंथ' आंनि बेदर नङा बेफोरखौ आं जाया माने नोंनो दाननाया जायाखै दा ओरै गोलावसो राखावनांगौमोन जेखाइखौ बुथारदो खा थांगोन खेला सोर खिबुखौ मोजां मोनो जानो कमेन्ट खालामना खोन्थाहरबा नै खिबुआ दौनानै हरगोन आङो अनलाइन सबाइखौ अराव सोमदों नालाय इमान धुङा ओंखारदों ना मा ओंखारदोंथाय बिराद धुङा ओंखारदों माने दा सागासिनो आरो नोंसोरनि बाजैनि बिसोरा मेगना धुङाबजोब्बाय बेदर दाननायाबो नै अलरेडि कमप्लिट जाजोब्बाय आरो ना बिथिं दा आइथिं खर'खौ दानगासिनो एक्सट्रानि एवनानै जागोन जाहैबाय माने आंथ' जाया इसोर जागोन सानैदो बिबाजै बिबोनां दानाबा नै लोगोफोर सबाइ ओंख्रिया मोनखांबाय नालाय ओमफ्राय दानबा बेदरखौ एवबाय हालदै संख्रि जेबो होथ'नाय जायाखै आरो ना ओंखायनो इयो फुरला नुदों माने बानलुखौ देसिगोन दानाबा बानलुखौ देनानै लानानै इयाय होसिगोन आरो दानाबा लोगोफोर सबाइ ओंख्रि संनाया मोनबाय आरो ना कमप्लिट जाजोब्बाय ओमफ्राय दानाबा नै ओंखाम संगासिनो ओंखामबो माने साथाम साब्रैल' मानसि नालाय जोङो ना बेनिखायनो खान्था फिसायावनो संबाय आरो ओमफ्राय बिथिं बाजै आख' भिबु आइथिं माबा माबिफोरखौ एवनो थाखाय सारायखौ सुगासिनो आरो स' फाइनेलि लोगोफोर गासैबो मोनजोब्बाय आरो ना नै जाहैबाय सबाइ ओंख्रि बे ओंखामसो इयो ओमफ्राय नैबे जाहैबाय भिबु माबा माबि एवनाया इनो आरो स' लोगोफोर जानाय लोंनायखौनो बेसे देखायबावनो आरो ना भिडिअखौ बेसिमावनो दोनथ'नोसै आरो मोनसे खोथा नोंथांमोना जुदि आंनि फन नाम्बारखौ लानो गोसोबा नोंथांमोना बिराद बियोना आंनि फन नाम्बारखौ आदा नोंनि नाम्बारखौ हर नोंनि फन नाम्बारखौ हर वाट्सएप नाम्बारखौ हर होननानै नै स्क्रिनाव नुदों ना बेनो आंनि वाट्सएप नाम्बार आरो आंनि माबाफोर सोंनो गोनांबा बेनो सोंहरनो हागोन आरो ना ओमफ्राय नोंथांमोना अबेनि जायगा कमेन्ट खालामना खोन्थाहरबानो जाबाय आरो ना ओमफ्राय लोगोसे फन नाम्बारखौ सेभ खालामनांगौबाथाय नाम आरो गामिखौ खोन्थाहरखाबानो जाबाय आरो ना वाट्सएपआव SMS हरबाथाय ओमफ्राय आरो कमेन्ट हरनानै जेनेबा माबा फन हरनानै SMS हरनानै डिस्टार्ब खालामबाय थानाङा आरो ना फन नाम्बारखौ लानानै स' दानाबा लाइक शेयार एन्ड साबस्क्राइब खालामना होदो चेनेलखौ आरो खाथियाव थानाय बेल आइकनखौ थुना होदो बाय बाय